उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मुङाव थानाय हा टंला आनसलिक कमिटि एबसु आरो कालाइगाव आनसलिक कमिटि एबसुनि गेजेराव थानाय टकनकाटा हायाव जोङो बेबादि आबादारि बिथांमोनखौ थुलुंगा होनायनि मुङाव जोङो गावनो गोबां आबाद मावनाय जादों। देग्लाय जोङो माइ आबाद मावनाय जादों, जथेस्थ'खिनि जों माइ आबाद मोननो हादों आरो बेजों लोगोसेनो जोङो हालदै आबाद मावनाय जादों। नैबेयाव दङ हालदै आबाद आरो थिग बेबादि जोगोनार गायनाय जादों, बेनिफ्राय आलु, मुला, बेनिफ्राय लेसेरा आरो बेसर। थिग बेबादि जोङो एबारनिफ्राय बेबादि नाजानाय मोनसे जोङो थुलुंगा होनायनि मुङाव जोङो नाजागासिनो दङ आरो जोङो बेवहाय जथेस्थ'खिनि मुलाम्फा खालामनो हागोन बेबादि साननाय दङ। जिहेथु दा जोगोनारा मोजां जादों आरो मुलायाबो मोजां जादों, बेनिफ्राय हालदैयाबो मोजां जादों, बेनिफ्राय बे लेस्रायाबो मोजां जादों आरो बेनिफ्राय जोङो इयुन माने फिउचार प्लेनिं हिसाबै बे हायावनो गय फुलि गायनाय, लोगोसे हांसो फिसिनाय आरो बोरमा फिसिनाय आरो लकेल दाउ फिसिनाय बेबादि ना जोङो हेगारनो साननाय जादों। फिसा फिसा फुख्रि बानायनाय जागोन आरो बेबादि जोङो सानगासिनो दङ दा। बेवहाय जोङो बेखौनो बुंनो नागिरो दे दुलाराय बर' फरायसा आफादा उदालगुरि जिल्लाया जिबादि आबाद बिथिङाव गोसो होनानै रांखान्थियारि जौगानायखौ जोङो थुलुंगा हिसाबै देखायनो लुबैदों आरो बेजों लोगोसे जों गाव मावनाय हिसाबै उदालगुरि जिल्ला एबसुआ जथेस्थ'खिनि रां मोननो हादों। एबार माइआनो बेखिनि माने प्रमान हिसाबै जों नुनो मोनबाय, जथेस्थ'खिनि जों माइ मोननो हादों। जोंनि जानो थाखाय मानसि माहारिनो जिखिनि मुवा बेसाद गोनां जायो बा प्रयजन जायो बेखौ जोङो जोंनि जायगानिफ्रायनो दिहुननो हानांगोन आरो बेनिखायनो जोंनि जाखांफुनाय लाइमोनफ्रा बेबादि बिथिङावबो जोङो गोसो होनांगोन आरो नङाबा जोङो मालाय रायजोनिफ्राय बा मालाय देशनिफ्राय बेबादि जानाय बेसादफोरखौ जोङो लाबोनो गोनां जागोन आरो बेनिखायनो बे गासैबो बिथिंखौ साननानै जोङो दिनैनिफ्रायनो जुदि जोंनि बेकार थानाय गासैबो सेंग्रा सिख्ला बा इयुन फिउचार जोलैफोरा जुदि बेबादि साननानै बेफोरबादि माने उत्पादनफोरखौ दिहुननो नाजायोबा उनाव गुबुन रायजोनिफ्राय बेबादि माइ माइरं बा फिथाइ सामथाइफोरखौ जों बेबादि दाहार बा बिदि लाबोनो प्रयजन गैया जागोन। दा बेनिखायनो बे बिथिङाव जोंहा गोसो होनांगोन। जोंनि आबादारि बिथांमोनखौ एनकारेज होबाय थादों आरो गावबो प्रेक्टिकेलि जोंनि जिल्ला आफादा बेबादि बिथिङाव आवगायदों दिनै। बेनिखायनो जोङो जोंनि साख्रि बाख्रि मावनायजोंनो जोङो बे बिथिङावबो जाहाथे उन थालाङा आबाद बिथिङावबो, बेनिखायनो जोङो थुलुंगा हिसाबै जोङो दिनै गावनो मावनानै देखायनो लुबैनाय जादों आरो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि बिथां प्रमद बर'नि बेफोर गासैबो साननाय टटेल रिभलिउसन फर टटेल चेन्ज बे साननाया जाहाथे इन फिउचाराव मोगथाङाव जाफुङो बेखौ जोङो बा मिजिं थियो। बेनिखायनो जोंनि इयुन जोलै थानाय गासै सेंग्रा सिख्ला बिथांमोनाबो जाहाथे साख्रि मोनबा साख्रि मोनबाय आरो मोनाबाबो जाहाथे बेकार थायालासै बेबादि सोरबा माने ना फिसिनाय, सोरबा दाउ फिसिनाय, सोरबा अमा फार्म खुलिनाय, सोरबा माने मैगं थाइगं माने बेबादि जाहाथे मुखुब थायो बा बेफार फालांगियाव माने मुखुब थायो बेखौ जोङो लुबैयो। मानोना जों आबाद मावबासो जों बे आबादखौनो आरो सोरबा सासेया बायनानै बेखौनो आरो बेफार फालांगियाव माने सोलायहोनो हायो। बेबादि माने मोनसेनि उनाव मोनसे बेबादि माने सोरबा सासेया माने उत्पादन खालामबाय आरो सोरबा सासेया माने बायग्रा जाबाय आरो थिग बेबादि माने बेफार फालांगिया जोंनि गेजेराव लासै लासै माने मोजां मोनसे माबायाव फैनो हागोन। जोंनि लाइमोनफ्रा बा लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा साख्रि बाख्रियाव बांसिन गोसो होयो। साख्रि बाख्रियावबो गोसो होनांगौ, नाथाय थेवबो जायफोरा जिहेथु साख्रि बाख्रिखौ गोरलै मोननो थाङा बे हिसाबै जोङो ओरैनो थानाय समाव बे आबादखौनो गोसो होनानै मावनो हायो। जिहेथु मोनसे हाथिलियाव बा बिगासे हायाव माइनि उनावनो आरो गुबुन मोनसे माने बेसर फोनाय आरो बिनि उनावनो माने अनेक माने मोनथाम मोनब्रै खेथि मावनो हायो। बे हिसाबै साख्रिनिख्रुइबो आबादावबो जथेस्थ'खिनि थाखा फैसा आरजिनो हानाय स्कपा दङ आरो जिहेथु जोंनि बे एरियानि हाया जथेस्थ'खिनि मोजां आरो मोजां हिसाबै मोजां गोसो होनानै मावोबा माने साख्रिनिख्रुइबो माने आबाद बिथिङावबो रांखान्थि आरजिनो हायो।